हाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बे जाबाय आं नोंथांमोननिसिम मोनसे रायलायनो सानदों बेनो जाहैबाय जोङो सिगां इसोरखौ धन्यबाद होनांगौ इसोरखौ धन्यबाद होनायानो जादों जोंखौ सोरजिदों बिमानि गोरबोआव थाहोनानै जोंखौ जोनोम होदों इसोरा बेनिखायनो जोङो इसोरखौ धन्यबाद होनांगौ मानो होनोबा जोंखौ दाग्रा जोंखौ सोरजिग्रा बा बे बुहुमखौ दाग्रा बे पृथिबियाव जा दङ बेखौ सोरजिग्राथ' इसोर दंना ओंखायनो जों इसोरखौ गिबियावनो जोङो धन्यबाद होग्रोनांगौ जेरा जोंखौ माबोरै अनदों इनायनो अनदों आरो जोंनो एसे गिदिर पृथिबियाव थांनानै थानो सम होदों ना थैनानै थांबाथ' जोंहा जेबो गैया आं मोनसे एग्जाम्पल खालामनि बे जाबाय सासे बिराद गिदिर धोनि दंमोननो बिराद गिदिर धोनि बेनाव गारि मटर बांला न'खर साखर इनायनो मावग्राफोराव थाखा फैसा बेहा जोबनोबो गैयामोन ओरैबादि धोनि नाथाय बेनाव मा दङ टेनसन दङ ओरैबादि टेनसन माने बियो फाग्लानि समान टेनसन जायो आरोखि ओरै माबा जाबायनो थ' सानसेखालि बिनिनो कम्पानियाव मावग्रा सासे लेबार बियो बिनिसिम रायलायनो थांदोंमोन मोजां गाज्रि रायलायनो थांदोंमोन थ' मोजां गाज्रि रायलायनो थांनायाव मा जाखो सार अब्ला बियो होनबाय आंजों दारायलायसै आं इनायनो टेनसन दङ आं इनायनो खस्थ' दं दिनै आं फाग्लाबादि जाबाय आं थैनोसो गोसो जाबाय थ' बियो बेबायदि टेनसनखौ नुदों गावनि मावनांगौनि फिथाइ फैसा बा बेथन बियो बिनानै लायनो थांदोंमोन खोमा थ' बियो मोजां रायलायहरजायासै बे बिराद दुखु मोननानै फैबाय अब्ला बियो दुखु मोननानै होनबाय हे सार थेंक इउ नोङो आंखौ जोबोर अनदों आङो हय बे मालिकनि आङो सिङाव मावो खिन्थु आं जा मोनो बेजोंनो आङो नोंखौ थेंक इउ होयो मानो होनबा आं एसे गिदिर टेनसनखौ आं लानाङा होननानै बियो इसोरखौ धन्यबाद होयो आरो बेबायदिनो सासे मानसिया साइकेलजों थांबाय थानाय समावहायबो सासे मालिकआ गारि सालायनानै फैबाय थ' गारि सालायनानै फैनानै अनेक खर'आव बायदिसिना साननायजों हय बियो एक्सिडेन्ट जाबाय थ' साइकेलजों सालायग्रा मानसिया सानबाय थेंक इउ गड आंहा साइकेल दङ जा दं आं बेजोंनो खुसि गारि दंमोनबा हय आं बेबायदिनो जागौमोन होननानै बेबो बे साइकेलजोंनो इसोरखौ धन्यबाद होयो उनाव एसे धोन सम्पति थायो एसेबां दुखु थायो बा एसेबां टेनसन फैयो ओंखायनो जों जागौ बेजों खुसि जायो आरो इसोरखौ जों धन्यबाद होयो आरो बेजों लोगोसे जोङो नुनो मोनो गासैबो बिथिङावनो मानसिनो गासैखौबो होजोबो मावाबा दाजा होनदों मानसिखौ मावनो होथोखादों ओंखायनो जोङो हेप्पि थायो आरो बेबायदिनो सानसेखालि सासे भिखारि लामायाव जिरायनानै मानसिफोरनि एसे एनै फैसाफोर बिनानै जाग्रा भिखारि आरोखि दाना बिनि खाथिजों मोनसे थेलाजों बेमारिखौ लांगासिनो दंमोन आरोखि थ' बियो सानबाय मानजिग्राया थेंक इउ गड थेंक इउ इसोर आङो बिबाय आरि नंगौ आं गाज्रि सि जोम गानो मानो होनबा आंहा गैया थेवबो आं बेमारि नङा थेंक इउ इसोर होननानै बे भिखारिया सानबाय आरो बेबायदिनो दाना बे बेमारियाबो दाना हस्पिटालाव थांनानै बुंबाय जे हस्पिटालाव थांनानै नुहैबाय बेयो सासे मानसि गोथै डेड बडि थ' बियो होनबाय हे इसोर थेंक इउ आङो बेमारि नंगौ नाथाय आं गोथै नङा मानो होनोबा गोथैहा आरो बे गोथैयाथ' थैबाय जेबो साननो रोंला आरो बे इसोरखौबो थेंक इउ होनो रोंला ओंखायनो जोङो बिसेस गोथाङै थानाय समावनो जों इसोरखौ थेंक इउ होनांगौ मानो होनबा बे पृथिबियाव गासिबो दं आरो बुद्धि गियान गासैखौबो मानसिनो इसोरा होदों ओंखायनो जों इसोरखौ सिगाङै धन्यबाद होग्रोनांगौ जोङो माबा थांनायनि सिगां माबा जानायनि सिगां माबा मावनायनि सिगां ओंखायनो जों इसोरखौ थेंक इउ होनांगौ जाहाथे इसोरा जोंखौ लांनोबो हायो आरो इसोरा सोरजिनोबो हायो ओंखायनो जों इसोरखौ धन्यबाद होनांगौ आरो जोङो जा दं बेजोंनो जों खुसि जानांगौ मानो होनबा जों थैयोब्ला जेबो लांफानो हाया गावनि रायलायनाय रावखौबो जों लांफानो हाया आरो थैयोब्ला सोरबा सासेनाव क्षमा बिनांगौ बेबो समा रोखाबो मोना ओंखायनो जों जा दङ बेजोंनो मोजाङै थांनानै थानि अनलायनानै थांनानै थानि आरो बयजोंबो माबा मोनसे भुल मावलायदोंबा क्षमा होलायनि जाहाथे जों मोजाङै थांनानै थायो आरो थैयोब्ला जों जेबो लांफानो हायैखाय जों इसेबां धोन सम्पथियाव लब जानानै लाब गैया जा दं बेजोंनो खुसि जा हेपि था आरो हागौमानि गावजों गाव हेल्प होलाय अनलाय आरो ग्रें ग्रेङै रायजो जा अल दा बेस्ट